चिरां जिल्ला आस्राबारि BCDCनि सिङाव गोलैनाय PMAY-नि मुलाम्फागिरिफोरा थाबैनो न'खौ लुजानो हास्थायदों। PMAY आस्निनि गेजेरजों गोरिब न'खरफोरनो मिरु सरकारा न' लुनो आस्नि हरनायखौ BCDCनि मासिगिरि सोद्रोमा मोनाखै थाबैनो लुफुंनो खावलायहरदों। दैज्लां बोथोराव न' गैजायैयाव थानो गोब्राब जानायलाय खननै जाबाय। सिगांनियाव 30,000 ओमफ्राय 2,500 हरनाय जादों आरो 32,000। जोंथ' न'खौ लुजानो लुगैबाय, जोंथ' फुरा जाजानो लुगैबाय। गैयि हिसाबै हरबाय बिसोरो। न'खौ फुरा जानांगौना न'आथ'। बोरैथो मिथिनो, सोङो बिदिनो र' होनो, सोङो र' होनो। ओमफ्राय होनबाय दे दैलावबो थानो मोनबाय बाय खोमा, न'आबो बिराद जारला जाबाय। ओमफ्राय दैलाव मोनगोन ना मोनामबाय, मोनो होनबाय। आवगायथ' बुंदों, ओमफ्राय बे जाहा चेयारमेना गाव दायथ' लादों होनना बुंदोंमोन। बे लाबोनानै गामिनि मेम्बार आं दायथ' लानोसै होननानै लाबोदों। बे दासिमबो गैया हनै, हाग्रा बंग्रासो दुजोबलायलांबाय। बानायना होनो थाखाय मा खावलायगोन? दाथ' हायोबाथ' थाब बानायनानै होजानो लुगैथारबाय आं। बिराद खस्थ', बार सुखा बारनाय, अखा हानाय दिगदार। आंनावसो उन्दुयो आंनि फिसाला आरो बे फिसाला देरसिन। मा गामि गोलैयो BCDC? आस्राबारि BCDC आस्राबारि दरगाव। आस्राबारि मा BCDCनि आन्दाराव गोलैयो बे गामिया? गोलैयो खोमा, आं बारा मिथिलाय लाङा बिदिखौ। बासबारि माबा आस्राबारियाव गोलैयोना। औ आस्राबारि। औ जोंना आगोलावबो मोनखांखाबाय गंनै, ओमफ्राय नैबे दा गोदान मोनबावनाय जादोंमोन आरो। बेखौ मानो लुवाखै? जोंलाय माथो मोनथिबावगोन, जोंथ' फैसाखौबो बख'ना हरजोबखाबाय। गासैखौबो? खनबेसे बख'खो? खुनसेल' दासो फार्स्ट लिस्ट। मा लुबैदों दालाय? मा लुबैनो, न'आ नांथारगौ जोंहा। बावनो फिसा बावनो फिसौ उन्दुनाय न'आबो हनै जोंना फारसेथिं न' लिरनो हाबो जाला, जावनो मानो फोसाबनो मोना। ओंखायनो जोंहा बे माबाखौ लुगैथारनाय जादों मा, न'खौ नांथारगौ जोंनो। जोंलाय फैसाखौलाय मानोथो नांगौ, जोंहा न'आसो नांगौ। न'सो नांगौ। इथा थरसेबो लुजेनाखैना? ओहो माबाजेनाखै दा, इथाया दङ। दाख्लै रागाजोंनानै ट्रेक्टर गंसे लाखिखादों। गारफैनायाव ट्रेक्टर गंनै गारफैदों नालाय। नोंसिनि फैसाजों लाखिदों ना? ओहो गावसोर होफैदों, जों होफैयाखै। माब्लानिफ्राय लुनो होनदों? गावसोरलाय दाख्लैनो लुनो होन्दोंमोन, मिस्ट्रि मोनाखै मा मोनाखै होनगासिनो दं दा गावसोर। BCDC है आस्राबारि BCDC। আপনার টকাখিনি সব কাক দিছে? ওই বাং কিবার দিছে আমি লজেনত মেম্বার। কিহৰ মেম্বাৰ? মেম্বাৰটো BCDC। মেম্বাৰ। BCDC মেম্বাৰ। আপোনাৰ ঘৰটো কেতিয়া পাইছিল, চেংচন হৈছিল? এই চেংচন হোৱাটো হৈছিল। কিমান দিন হৈছে? বহুত দিন হ'ল। 1 বছৰ? 1 বছৰ গিছে, 1 বছৰ বেছি হৈছে? বেছি হৈছে। আপোনাৰ ঘৰটো হোৱা নাই। কিয় বনোৱা নাই? কি জানো, আমাৰতো ইঠাই গম নাপায়।